Hi guys, welcome back my YouTube channel. So नोंथांमोनखौ फिन आंनि बे भिडिअ'आव बरायनाय थाबाय। दायो आङो दिनै उथिनायानो जादों माने गुवाहाटीयाव फेस्टिभेल प्रग्राम दं आरोना, ओमफ्राय जोंखौ जोंनि बे भकतफ्रा खेराइ हारिमु आफादखौ डान्स खालामनो थाखाय लिंहरनाय जादों। स' दायो जों ओंखारनोसै, माने आं ओंखारनोसै। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। Hi guys, so finally ready जाबाय, ओमफ्राय दा थांनोसै। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो जों थांगासिनो दङ। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। मानसिफ्रा डिसिप्लिन थागोनब्रा। I'm in love with the shape of you. We push and pull like a magnet do. Although my heart is falling too. I'm in love with. दायो जों मा बाहारमोन? खलाय बाहाराव मोनफैबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। Hi guys, so फैयै फैयै जोङो सरायघाट दलंखौ मोनबाय। I'm in love with the shape of you. We push and pull like a magnet do. Although my heart. Hi guys, so finally मोनफैबाय। I'm in love with the shape of you. We push and pull like a magnet do. Although my heart. I'm in love with the shape of you. We push and pull like a magnet do. Although my heart. Hi guys, so फैयै फैयै मोनफैबाय जोङो। ओमफ्राय नों माबा बुंगोन नामा? जेबो बुङानो। स' नोंथांमोना नायलांदो। जोंबो मोनफैबाय प्रग्राम जानाय जायगायाव। स' डान्स ग्रुप बेयो। हाय नामा? I'm in love with the shape of you. We push and pull like a magnet do. स' डेक'रेसनफोरा जाजोबाखैनो, ओमफ्राय खालामगासिनो दङ। दा जोङो फार्स्ट मोनफैग्रोबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। I'm in love with the shape of you. We push and pull like a magnet do. Although my heart is falling too. I'm in love with your body. And last night you were in. Nè, má mình thiệt đi ăn. जादो। जाना नायदोब्रा। बेनि मुङानो जादों दैमा राजखुंगुर। सोरबाफोर बेखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो आसा लाखिबाय। जेबो जाना फैयाखै, ओमफ्राय जाना फैयैखाय जोङो ओंखाम उखैदों। ओंखाम उखैनानै दा हटेलनिफ्राय जानानै फैबाय, माने बेखौ देखायबाय थानो हायासै नोंथांमोननो। माने जाबाय थानाय उखैनायखाय जाबाय जानानै। स' नायलांबाय थादो मा होनो। गाइस दायो दा थांलायनोसै। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। जानानै मादि नांखो? Tangan mau tanang dulu. Daman ya kata hari मा बुंगोन आं? जोबोद मोजां नांदो जानानै। स' नायलांबाय थादो। जानायखौ खिथिबाय थानो हायासै, माने ओंखाम उखैनायजोंनो खोरि खोरि थांना जाहैबाय। गाइस नायदो नर्थ इस्ट फेस्टिभेल। हाय गाइस, स' दायो जों ओंखारजोबाखै आरोना, ओमफ्राय दा ओंखाम
जाग्रोना लानोसै ओंखाम जाखांनायनि उनाव देलायनोसै स' दायो जों ओंखाम जाना लाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव प्रग्रामखौ खालामबाय थागोन ओमफ्राय स' नायलांदों मा जादों दे माबा बुंदो ओमफ्राय बोरो आदारा जिबा दे माबा मोनसे बुंदो मानसि लाजिदोंब्रा स' बिथाङा लाजिदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थादो जोंनिया मा बुङो ब्रयलार बेदर आसार दालि आलु स' नायलांबाय था हाय गाइस दायो जोङो रेडि जाबाय मोसानो थाखाय स' नोंथां नै बे बिथांखौ आं देलायना होबाय माबायदि नुदो हाय गाइस स' फाइनेलि जोङो प्रग्रामा जागायबाय स' नायलांबाय थादो माने जों दा मोसाथ'वाखै आरोना ओमफ्राय दा दसे थानानै मोसागोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नै आब' सासे बे आंखौ दम होगासिनो दङ स' गाइस नायलांबाय थादो दायो जों मोसानोसै मानसि देखायगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय बिथिं दङ आदा रकेट बेखौ लोगो मोनदों स' नायलांदो स' आदा हाय होनना बुं आंनि ब्लगाव नोंथांमोना आदा रकेटखौ लोगो मोना बोरै मोनखो ओमफ्राय नों बोरै मोनखो स' आरो नोङो आगैया औ ओमफ्राय आब'आ नों बोरै मोनखो आदा रकेटजों फट' उथिना फट'खौनो उथिनफागो मोनासै आयौ मा जागोन दायो जों थांनोसै माने प्रग्राम जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय स' बाय बाय